गुड मर्निं गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नै आंहा दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव प्रथम सजना ओंख्रि संनो नागिरदों। एबार बोथोरनि फार्स्ट सजना आंहा दिनैसो जाजेनगोन। ओमफ्राय बे सजना संनायखौनो नोंसोरनो देखायबाय आं माबायदि सङो नै मोला मोथानो। सोर सोर जानो गोथाव मोनो सजनाखौलाय? आंहाथ' जोबोद गोथाव मोनो सजनाखौ। दिनै बोथोराबो जि थान्दा, अखा हाहां हाहांथार गुसुनो नै गावलुम जि जोमलायनाय गोजांनायाव आंहा बुरैखाबायबो गावलुमनो नै संख्रि होबाय, हालदै होबाय। सजना ओंख्रियाव आंहा बेसर बेगरजों संगोन आं सजनाखौ। नै बेहाय बेसर उननानै लाबाय आं, मस्ला एरि सामब्राम गुफुर जिरा देनाय, ओमफ्राय बेसर बेगर उननायखौ होना होबाय आं माबायदि सङो नै नायदो। गाव गावबागाव सिस्टेम बेलेग बेलेग सङो। आं सजनाखौ बेसर बेगरजोंबाल' गोथाव मोनो, ओरैनोबा थावनाय मोना। जानो जि गोथाव मोनोना सजनाखौ। दाना होगोन आलु एसे होदेरनांगौ, एसे होनबा मोजां मोनो, रस गोनां जायोना। आलुखौ होनानै मोननै मोनथाम एसे एनै थुग्लिना होबा मोजां मोनो। अखाबो हाहां जायो, जि साइज जाबाय जारौरौनो बेसर बेगरजों। ओमफ्राय नै दै होना होबाय आं। मानो होनना बुंबा बे मस्ला उननाय माबाखौनो, बेसर उननाय माबायावनो आख्लायनानै बे दैखौनो हरबाय आङो। आंनि ओंख्रि संनायानो जाबाय, गोथावनो जानोसैल' मोनबाथाय। गोथाव मोनथारोना नोंसोरबो? आंहाथ' जा गोथाव मोनो। अखा दोमैलुलुनो जानोसै। नै गेजेराव बावदों आङो भिडिअ खालामनो, माबा माबि बेलेग ओंख्रिफोरबो संबाय, माबा माबि खामानि मावनानै बावबाय। ओमफ्राय नै उनाव गेजेर ससे मोनथारखानोसैयावसो खेबफिनबाय आङो, गेजेराव माबानो बावबाय। बावसिया भिडिअखौनो खालामनो सानो, बावनानै थायो, भिडिअखौनो खालामनाय जाया। मोनगुलायबाय आं, दुन्दिया हरखांलायबायमोन। बिनि उनावसो आं खेबफिननो रोंबाय बावनानै। आया आंथ' भिडिअ खालामदोंमोन, बावनानै थाबाय होननानै नै दासो खालामफिनबाय आङो। मा जानो, भिडिअखौनो खालामबावो, खालामथाराना, बावनानै थायो, बिनिखायनो भिडिअखौनो होनाय जाया। मोनलायलायबाय। ओमफ्राय आंनि सजना ओंख्रि संनाया देखायजोबनो मोनासै, निमाहा होदो। ओमफ्राय नै मोनखांजोबलायलायबाय नै। ओमफ्राय आंनि दिनैनि सानसुनि जानाया फान्थाव भाजा, बे सजना संनाया बे। ओमफ्राय ओरैहाय दं आलु लाब्रा, मानामुनि भाजा, टमेट' बाथोन सावनाय, बानलु बाथोन, ओरैहाय पनिर आलु। होमबा आं दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन सनाफोर। होमबा आं एसेखिनियावनो दोनथ'नोसै दे, बाय बाय।